हाइ ब्लाड प्रेसारनि जाहोनाव CRPF जवाननि जिउ खहा। मैया बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय जफायदै ओनसोलनि दिगफोराव दुखुजों बुंफबदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मणिपुराव डिउटी थानाय समाव CRPF जवान हबगा गयारिया हाइ ब्लाड प्रेसार नारसिनथायनि जाहोनाव जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हबगा गयारिया 2005 मायथाइयाव CRPFनि 156 थि बाटालियनाव हाबदोंमोन आरो मणिपुराव दासान्दि डिउटी मावगासिनो दंमोन। CRPF जवाना 24 एप्रिलाव बैसागुनि सुथि जोबनायनि फिन गावनि खामानियाव मावफिनहैदोंमोन। नाथाय बाक्सानि CRPF जवाना डिउटीआव थानाय समावनो हाइ ब्लाड प्रेसारनि जाहोनाव जिउ गोमायो। मैया जवाननि गोथै सह'खौ न'आव लाबोनायनि उनाव बाक्सानि गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन आफादजों लोगोसे CRPFनि मिलिटारि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जायो। लोगोसे रुंसारि जालांनाय जवाना गावनि बिसि आरो सानै फिसाज्ला फिसाजोखौ नागारना गालाङो। तामुलपुर एसपि अफिस सेरनिफ्रायनो गंनै बाइक आरो गंसे स्कुटि गोमादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बिधान सभा बिसायख'थियाव डिउटी खालामनो फैनाय सुबुंफोरनिफ्राय गंनै बाइक आरो गंसे स्कुटि खावना लांदों। थांनाय 9 एप्रिलाव जानाय थांनाय बिसायख'थियाव तामुलपुर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट मावख'निफ्राय 200 मिटार जानथाइनिफ्राय सिखावआ थांनाय बिधान सभा बिसायख'थियाव डिउटी गोलैनाय सुबुंफोरनिफ्राय गंनै बाइक आरो गंसे स्कुटि खावना लांदों। पुलिस थानायाव अजद होनायनि उनावबो पुलिसफोरा जेबो राहा लायाखै होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो जिल्ला कमिसनारनो सिखाव खावनायखौ मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय जिल्ला कमिसनारआ जेबो राहा लायाखै होननानै फोरमायदों। जाय जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा जायनि थाखाय तामुलपुर प्रेस क्लाबआव खौरां मेल खुंदों। गोमानाय बाइक आरो स्कुटिआ जाबाय जिल्लानि कासिनि उद्धव शर्मानि AS 28G2989 हान्टार बाइक, तामुलपुर जिल्ला आदारदबानि बर्मानि AS 14S8756 यामाहा FZ आरो बागानपारानि मिकाल गयारिनि AS 28E4198 एनकर्ड स्कुटि। सोरबाफोर बे गारिखौ नुब्ला खौरां होनो खौरांनि गेजेरजों फोरमायदों। नोंबो तुरमुस जानो मोजां मोनो नामा? तुरमुस जायोब्ला नों नोंनि जिउखौ फोजोबस्रांनो हागौ। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला तुरमुस जानानै 4 सुबुङा जिउ खहा। बे जाथाया जादों मुम्बाइआव। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला रुंसारि जानायनि सिगां बै 4 सुबुङा मोना हराव चिकेन बिरियानि जादोंमोन आरो बेनि उनाव तुरमुस जादोंमोन। तुरमुस जानायनि उनावनो गासै सुबुंनि मानसिफोरा गोबाजाबो आरो उदै साना साखाथिनि मानसिफोरखौ खिन्थाहरो। नाथाय 4खौबो हस्पिटालाव लांनायनि सिगांनो लामा ससेयावनो 4बो जिउ फोजोबनांगौ जानानै फैयो। बेनिखायनो जों बयबो साबधान जानांगौ जाहाथे जों जा मोनो लामानि बुस्थुखौ जालाबायनो नाङा। बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरा साबधानै गाव गावनि देहाफोरखौ मोजाङै लाखिबानो जाबाय। थ' रायजोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। जाय गोदान साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो रायजोफोर।